Ano nga, paano ito? Tignan. Paano yan? Tignan. Paano yan? रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअ बयखौबो बरायहरनाय थाबाय। दा रायजो राजा नोंथांमोन जे जोंहा दाख्लि बावैसो जोंहा 8 जुन खालि जे रसमा ब्रह्म फेसबुकनि एक्ट्रेस बयजोंबो मिथिजानाय, दा बयबो बिथांखौ सिनायखायो। दा बिथाङा सिगां समाव बिराद मोजां मोजां भिडिअ बानायोमोन, रिल्स बानायोमोन आरो गुबुनखौ बिथाङा बुजायोमोन, गुबुनखौ गियान होयोमोन, गुबुननि गाज्रिखौ आसि थुनानैबो बुङोमोन। दा रसमा ब्रह्मआ गोमानानै दङ। सोरबा हौवाजों थांदों होननानै जों सिगांनिफ्रायनो बेखौ खोनानो मोन्दों। दा नैबेयाव नुनाय बिथांखौ जे सिगाङावनो पस्ट हगारनाय जाखादोंमोन आरो सिगां समाव आं मोनसे भिडिअ बानायखादों बिनि सायावहाय। दा बिथांजोंनो थांदों ना, दा बिथांजोंनो दंहैयो, दासिमबो जेबो खौरां गैया। बिथाङा बबे जायगायाव दङ ना गोजानाव दङ। दा बिथांनि दा रसमा ब्रह्मनि फिसाय, आंगो फिसायाहाय जारिमिन ब्रह्म गावनि फिसाजो उन्दै गथ' 9 बोसोर बैसोनि बेखौ लानानै दा खौरांगिरिनि सिगाङाव रसमा ब्रह्मखौहाय जे रिकुवेस्ट खालामहरदों। दा बे रिकुवेस्ट खालामहरनायानो जाहैबाय, दा मानसि हिसाबै बयहाबो जोनोमावहाय संसारावहाय मोनसे नङा मोनसे एक्सिडेन्ट जाब्रबथाय बा गोरोन्थिया जाखायो। दा बेखौ बुजिनानै गनायनानै लानायनायासो मानसिनि देरसिन धोरोम, नङा होमबा? बेखौ बुजिलायनायासो देरसिन आरोखि, सुबुंनि देरसिन बेनो धोरोम। दा जिखुनु रायजो राजा नोंथांमोन जे बिथां जारिमिन ब्रह्मआ गावनि अनजालि बिसि रसमा ब्रह्मखौ दा खावलायहरदों, जेरैखि जाया जेरावखि थाया मानो दा गावनि फिसाजो उन्दै गथ'खौ, उन्दै गथ'नि फिउचार, दा उन्दै गथ'आ गोबां गाबबाय थायो। उन्दै गथ'नि मोखांखौ नायनानै, उन्दै गथ'नि फिउचारखौ नायनानै, दा इयुनखौ नायनानै जारिमिन ब्रह्म बिथाङा गावनि अनजालि बिसि जे गोमानानै थांनाय, जे गारनानै खारलांनाय रसमा ब्रह्म बिथांखौ जे गले गले खावलायहरदों। बिथाङा जुदि फैफिनोब्ला दा बिथाङा एक्सेप्ट खालामनानै लागोन गोरलैयैनो, दा बे बाथ्राखौ बुंदों। थारैनो रायजो राजा नोंथांमोन, आं बिदिनि गेजेरजों नैबे बाथ्राखौ जे बुंनो सानदों जे बेफोरबायदि सुबुङानो जे ससियेल मिडियाजों गब'नानै थाग्रा, ससियेल मिडियायावहाय गोबां मानसिफोरखौ गाज्रि गाज्रि बुंफ्लानानै गावखौ मोजां साननानै लाग्रा, बैफोरबायदि मानसियानो दा बांसिन बेबायदि गाज्रि जाब्रबथाय, गाज्रि हाबा मावनायाव गोग्लैसोनानै दं, गाब्र'नानै दं। दा जों बेखौ गोबां नुनो मोनो, गोबां जों नुनो मोनबाय, नङा होमबा नोंथांमोन? दा नोंथांमोनाबो मोनथिखायो रसमा ब्रह्मनि फिसाजो उन्दै गथ'आ गाबनानै दा जेबो बाथ्रा बुंनो हायाखै, मेगनाव खालि मोदैल' गदों। दा फिसानि मेगनाव मोदै गनायखौ नायनानै दा जारिमिन ब्रह्म बिथाङाहाय गले गले रिकुवेस्ट खालामदों, फैफिनोब्ला गोरलैयैनो एक्सेप्ट खालामनानै लाफिनगोन आरो गाव राजि जादों, बुंदों जे गोरोन्थिया जाखायो बयहाबो, जोनोमाव खनसे ना खनसेबाबो, दा बेखौ मिलायलायनानै सुद्रायलायनानै लानांगौ। आरोबाव जे सिगां समाव माबा मोनसे जाथाय जादोंमोन नामा, दावराव दावसि, दा बिनि सायाव जारिमिन ब्रह्म रसमा फिसायाहाय जेबो गाज्रि जाथाय जायाखै, दा बे बाथ्राखौ बुंदों आरोखि। दा मोजाङैनो मोजां खारखोमा लांदों, बे न'निफ्राय गोमानानै थांदों। दा गावनि फिसाजोखौ नायनो थाखाय रसमा ब्रह्मआ दा हस्टेलाव थांनायनिफ्रायनो गोमानानै दङ, नङा होमबा? दा हस्टेलाव गावनि फिसाजोखौ नायनो होननायावनो गोमानानै दं। दा मोजाङै मोजां थांदों, जेबो दाय जालायनानै थाङाखै, मिनि खुसियै थांदों। नाथाय दासिमबो बिथां रसमा ब्रह्मनि जेबो खौरां गैया, बिथांनाव फनबो नाङा,
फनाबो सुइच अफ जेबो खबर मोना दा रायजो राजा नोंथांमोन जे मोनसे खोथा जे उन्दै बैसोआव हाबा जानायाबो मानसिखौ खैफोदाव खोख्लैयो साननो हानाय बुजिनो हायै बेबायदि अबस्थायाव खोख्लैयो दा साननानै नायोब्ला दासिमाव रसमा ब्रह्मनि बैसोआ 25 बोसोरल' बुंदों दा 25 बोसोर बैसोआव बे गथ'आ 9 बोसोर जाखाबाय अब्ला रसमा ब्रह्मआहाय बेसेबां बोसोराव हाबा जायामोन आन्डार 18आवनो रसमा ब्रह्मआ हाबा जादोंमोन दा आसरित रायजो राजा नोंथांमोन दा जों बुंनो हागोन जे बैसो जानानै हाबा जानाय बा बैसो जालासिनो हाबा जानाय बेजों जेबो फारागथि गैया दानि जुगाव सोरबा बैसो जानानै हाबा जानायाबो खारदों दा थारैनो जुगा सोलायबाय गावबागाव गोसोल'सै गावबागाव साननायल'सै गाव गावनि गोसो बायदिल' खामानि मावनोसै उनाव मा जागोन उननि फिउचारखौ सानफिननो जेबो रोंला दा गावनि मोजां मोननाय गावनि हास्थायनाय गावनि लुबैनाय दा बेफोरखौल' नागिरनोसै गावनि फिसाखौ बे उन्दै गथ'खौ जे 9 दान उदैयाव लानानैहाय जे जोनोम होबाय फेदेरबाय फोलावबाय फोरोंबाय अन्थाव बाथाव बे उन्दै गथ'खौ गारनानै खारनाय जे जोंनि बर' हारि जोंनि बर' समाजाव दा गोबां जागासिनोखा हिसाब गैला दासिमाव दा थारैनो जे रसमा ब्रह्मआहाय ससियेल मिडियायाव बयजोंबो मिथिजानाय मुंदांखा बयजोंबो अनसायजानाय बाख्नायजानाय ससियेल मिडियायावहाय जे रिल्सनि फेसबुकनि एक्ट्रिस दा बिथाङानो बेबायदि जाबाय गुबुन जायगायाव दा गावनि फिसाखौ गारनानै खारलांनाय गुबुन दस्रा हौवा लानाय थारैनो बिथांखौ जेबो खबर मोनाखै जेबो बिथांनि खबर गैया खौरां गैया दा जों डाइरेक्ट बुंनो हायो बिथाङा गुबुन हौवाजों थांदों गुबुन गावनि फिसाखौ गारनानै दा गले गले बिथां जारिमिन ब्रह्मआ गावनि बिसिखौ जे हांख्रायहरदों जे थाबैनो फैफिनदों दा बिथाङा गोरबोजों बजबनानै लाफिनगोन मानोना बिथाङा बुंदों जे रसमा ब्रह्मखौ बिहा साननो हानाय बुजिनो हानाय गोहो दङ बिथाङा फैफिननांगौ फैथारनांगौ दा रायजो राजा नोंथांमोनाहाय दा रसमा ब्रह्मनि फिसाय जारिमिन ब्रह्म आरो आंगो फिसाजो दुखुजों गाबदों मेगनाव मोदै गदों नोंथांमोना बेखौ खोनासंग्रोनानै मा बुजिदों कमेन्टआव फोरमायहर मामिखौ फैफिनगोन मामिया मामि गोसोखांना गोसोखाङो फैफिनगोन नोंसोर गामि थाबाय थायोमोन नोंसोरो आंथ' नायबाय थायो नोंसोरनि गामि थानायखौ मामिखौ गोसोखाङोना फैफिनगोन बेनो आंनि बुंनांगौआ फिलिया बिमाया जेरावखि थाया मानो नैबे गथ'नि थाखाय गथ'नि फिउचारनि थाखाय भबिष्यतनि थाखाय फैफिननांगौ आंनि मोनसे रिकुवेस्ट बियो बेहा साननो हनो हानाय गोहो दङ आं मिथिगौ बेहा मोजां गोथौ गोसोजों साननो हनो हानाय दङ नैबे गथ'नि थाखाय जे बियो फैफिनगोन आंबो आसा दं दिनैसिमबो आसा दं गुबुनजों थांदों नामा गुबुनजों थांदों ओरैनोथ' मोनथिथ'वाखै दाबो गुबुनजों थांदों ओरैनो गोमानानै दं बेखौ मिथिनानै दं गावसिनिफ्राय जेबो खोन्थाहरनाय जायाखै फन नाङाखै मेसेज गैया गोमानानै दं होननानै जों नागिरदों दिनैसिमबो मोनाखै जोङो नोंथांमोननि गेजेराव माबाफोर दावराव दावसि जादोंमोन नामा दावराव दावसि जेबो जायाखैमोन ओरैनो माने गथ'खौ हस्टेलाव नायनो होननानै थांदोंमोन गथ'खौ हस्टेलाव नायनो थांनाय समनिफ्रायनो गोमानानै दं आरो मबाइल सुइच अफ जानानै दं दिनैसिमबो सुइच अफ जानानै दं ओरै नोंसोरनि जे बिहाव बिमा बिफा न'खरनिफ्राय माबा जेबो बिसोरबो बिराद दुखु खस्थ' सहायनानै दं बिसोरबो नागिरदों ओरै जाया ओरै जाया फन हरबा हामगौमोन सानदों बिसोरबो दुखु मोनदों बिसोरबो न'खरनि बिमाया आरो बिमाय बिनानाव बिब'मोनहा फंबायमोनहा दुखु मोननानै दङ दिनैसिम मेसेज गैया कल गैया दिनैसिम खयदिन फैया ओरैनो न'निफ्राय ओंखारलांनो
न'निफ्राय ओंखारलांनाया बिदिनो 8 थारिख जुननि 8 थारिखमोन सानडे खालि ओंखारलांदोंमोन बियो गथ'खौ नायनो होननानै बे दिननिफ्रायनो दिनैसिम गैया आरो 1 मास जाबाय गथ'फ्रा साबेसे आंनि गथ'आ नैबेनो खय बोसोरसो 8 बोसोर जाबाय क्लास 4 आव फरायनाय दा आं बेखौनो बुंनो सानो फिलिया बिमाया जेरावखि थाया मानो गवा महाराष्ट्र बा जेरावखि थाया मानो नैबे गथ'नि थाखाय फैफिननांगौ गोरोन्थिया जायो आंबो मिथिगौ खेबसे मानसि माथ्रयै गोरोन्थि जायो बे गोरोन्थिखौ सुद्रायनो थाखाय आं समाय होयो बोजबनानै लानो थाखाय आं राजि जेब्लाबो आं नेनानै दं थाबैनो बियो फैफिननांगौ अननानै नैबे गथ'नि थाखाय आरो न'खर गावनि फेमिलिनि थाखाय आंनि थाखाय संसारनि थाखाय फैफिननांगौ होननानै आं गले गले रिकुवेस्ट खालामहरो न'खराव नोंथाङा हारसिङै दा माबायदि उसुबिदा जानानै दं जिहेथु आंबो गैया आरो जोथोन लानांगौथ' दिनाबो गैया उसुबिदाया जोबोद उसुबिदा जानानै दं जे गथ'आ फरायनाय नायनो थाखाय मानसि नांगौ आरो हस्टेलाव दोनहैनाय मानाय नायनाय जानाय लोंनाय हैनाय बेनिबो मानसि नांगौ जायो आं हारसिङै बिराद खस्थ' मोननानै दङ दा गथ'आ सुथि माने बन्द' मोनना दं फरिखा जोबनानै बेनिखायनो जेबो दावराव दावसि जायाखैमोन आरोखि जेबो दावराव दावसि जायाखैमोन जानायालाय थांनाय समाव नोंथाङा जे दिनखालि थांदों दिनखालि नोंथाङा खालामदोंना मोनाखैमोन ना न'निफ्रायनो थांदोंना ओरैनो बायह्रा थांदों न'निफ्राय आंनो खोन्थानानै थांदों बियो जों मिथियो जे जोंबो खालामलाबायो एखमबा एलबाम बानायो बेखौ बायह्रा थांखो ना न'निफ्रायनो मा समाव साननि समाव थांखो ना हरनि समाव थांखो न'निफ्राय बिदिनो फुंनि 8थासो बाजियाव थांदों बियो फुंनि 8थासो बाजिनिफ्राय औ हस्टेलाव गथ'खौ आं नायनोसै आं थांनोसै नों दा फैनानै ओंखाम ओंख्रिखौ संनानै जाफैदो बेबायदि बुंलांदों आरो आंखौ मबाइलाव औ दुलिगाव इउएन एकाडेमियाव खोन्थालांदोंमोन बिनि उनाव आं फन बुबाय फन बुनानै एसे मिथिनाय बायदि जानानै बियो अबाव दं माथो नोंखौ गसाइगावसो नुदों आङो होनहरनाय लोगो लोगो मबाइलानो सुइस अफ जानानै थाबाय आरो बेनिफ्रायनो सुइस अफ रायज्लायनो मोनाखै दिनैसिम एसेबो रायज्लायनो मोनाखै दा दिनैनि बे जोंनि ससियेल मिडियानि गेजेरजों नोंथांनि फरायनाया जेरावखि थाया मानो नैबे गथ'नि थाखाय गथ'नि इयुननि फिउचारनि थाखाय फैफिननांगौ संसार जाफैफिननांगौ जेरावखि थाया मानो आं गले गले खावलायो फैफिनथों जेबो नङा गोरोन्थिया खेबसे जायो मानसि हिसाबै आं बेखौ फोथायो आरो बेबो निस्सय साननो हनो हानाय गोहो दं गोथौ गोसोजों गुवार गोसोजों साननो हनो हानाय बेहा निस्सय दङ थारैनो बजबनानै लानो नोंथाङा रेडि बजबगोन आं नैबे बजबनो राजि दं फैफिनथों नोंथांनाव जायगा दं औ जायगा दं